दुखुनांथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी दैसुमगुरि गामिनि रहेन बसुमतारीनि फिसाज्ला फुंखा बसुमतारीया गोब्राब बेरामजों भुगिनांना दं। नंगौ, फुंखा बसुमतारीया गोब्राब बेरामजों भुगिनांना गुवाहाटीनि बेरहारबारि ट्राफिक पइन्टनि साखाथियाव थानाय लालमाटिनि प्रार्थना अर्थ'पेडिक एन्ड सुपार स्पेशलिटी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। दुखुनांथाव बाथ्रादि रहेन बसुमतारीनि फिसाज्ला फुंखा बसुमतारीनि मेलेमाव दै जमा जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जायनि थाखाय बिथांखौ मोजां देहायाव लाबोफिननो गोबां रांखावरिनि गोनांथि जानानै दं। नख'रनि सुबुंफोरा मोजां फाहामथाय होनो गोबां रांखावरिनि आंखालाव गोग्लैनानै अनसुंथाय हास्थायदों। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं अनफावरि गासै सुबुंफोरा फुंखा बसुमतारीनि देहाखौ गोग्गो थासारियाव लाबोफिननो थाखाय पार्बती बसुमतारीनि नैबे 71270260000806 एकाउन्ट नम्बराव जा हायो अनसुंथाय हरनो हागोन।